Hello लोगोफोर जायगाखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नेहरू पार्कआव बेरायनो फैदो दिनैयो सानडे ना बेनिखायनो मानसिफोराबो लाइन लालायदों टिकेट लालाया फिसालाखौ बेरायहोनो फैदों बायदि गोदान डिजाइन खालामनायनिफ्राय फैथारनाय जायाखैमोन दिनैसो फार्स्ट माबायदि जाना दं सिङाव नायनोसै आरो दिनैयो नेहरू पार्कआव बेरायनो फैदो जोंहा हाय आयन बहा फैदो नोंसोरो नालाय फट' दिखांगासिनो जागासिनो मोजांथार जाबायना सिगांनि जायगाया स्रां स्रांना बेरायथावथाव गेलेग्राफोरा इथिंसो गथ'फोरनिया फख्रिया गैयामोन इयो एसे गोलाव नङामोन सोलायबाय हा गाव शुटिंखौनो भिडिअ खालामहैनो आंहा माबा शुटिं जादोंलै इयाव मानिबा रिहार्सेल जादों खोमालै बेयो गथ'फोरा इउनिभार्सिटिनि जानो हागौ बेयो मानिबा रिहार्सेल खालामगासिनो मानिबा जादों too nervous. I have social anxiety. What am I going to say? Dia berdiri kukurapan lebih mati. Aglog dia menbidi. Nah, bamba sana jalan. Aniba syuting kemana dia? Short movie nungaba serial फोरनि शुटिंफोर जानो हागौ बियो मोजांथार मोसादों माथो गोबावथार जाबाय फैया दिनै फैनानै गोदान नुफैलायदो पार्कनि जायगाफोरखौ बिदिनो लारि लारि देखायलांबाय थागोन आं माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरब्लानो जाबाय आरो नोंथांमोनाबो माब्लाबा कटन इउनिभार्सिटियाव सोरखौबा गोबाव नेनायनि खामानि थायोब्ला बे नेहरू पार्कआव हाबनानै नेनो हागोन जिरायनानै कटन इउनिभार्सिटिनि एकदमबारे मोखाङावनो बे पार्कआ सानदेना दिनै मानसिफ्रा बुरजा जादों फिसा फिसौफोरखौ गेलेहोनो लाबोदों जोंहाबो बिदि फिसाला थानो लाबोबाय गेलेहोनो सानदेना गेलेग्राफोरा बुंजोबना दं ना ओइ दै अ जायगायावसो मोनना गेलेग्राया बेलेग जाबाय इयो फिसालाफोरा गेलेग्रा जायगायाव थांनो आथुर जागासिनो जायगाया गेलेग्रा जायगायाबो सोलायनानै दङ आगोलाव दा थानाय खिनियावनोमोन गेलेग्रा जायगाया दा एसे उनथिं जालांबाय ओइनो स्लाइड ओइनो ini pink udah bandoknya ini. Slide doang sama yuk. Tuh, ketan mana bebra? Ketan mana baik? Agak fैबाय थाखायोमोन ना गेलेनो जायगाखौ सोलायनाय नुदोंनो सोलायबायबो नालाय स्कुल नांगौ नैयाव ट्रेम्पलिंआव स्कुल नांगौ गाखोनोबा
Nehru Park. Fैनानै मोजां मोनदों ना नेहरू पार्कआव एसे थिगानो ना बिदिनो फिसालाफोरखौ गेलेनानै 12 बोसोरनि उन्दैयाल'नो लिरनाय होननायखौ नुवाखै नैयाव ओइ नैनो 18 बोसोरानो जागोन नाखथाबानो जाबाय मानसिफोरा बांगासिनो Mia, tang situ. Tang situ. Tang situ. Oh, di sana. Deh. Kelegra जायगानिफ्राय ओंखारलांसै बाउन्डारि सेर सेर गुबुन मोनसे लामाजों देखायलांसै एबारो दहाय फैनायथिंना बारिया बाउन्डारि सेर सेर थांगोन नायलांबाय भिडिअखौ जोबजासिम नै इदि दाबायलांदो फार नै मोसानाय प्रेक्टिस खालामगासिनो दाबो दहायनि शुटिं खालामनायफोरा Nah, kalau syuting खालामगासिनो दं खोमा पुलिस खालामनायबो दं सोरबा Sama Parwit ya? Oh, thank you. Sungguh dose tato होदोंमोन भिडिअ लागासिनो दंमोन ना बिसोरो syuting खालामनायफोरा Sama Rimi ओइ जिउ लाफोरा सासे syuting खालामनायनि उनथिं खारथिं Like gara-gara sih yang dulu. Kalau ini zora sih kok. Nah, bisa malah reels खालामदों खोमा समायना terjalan fैदों मोसाहां जागासिनो दं
Silver Hilsan खोमा बे सिगांनिया गोजाजों गोसोमजों गाननाया होनांगौ रिल्सखौ बायदि नुदों सासे सिगाङाव केमेरा हमगासिनो दं बे नंमारगौसो मोसामारबाय रिल्स नङाबा माबा मोनसे कभार भिडिअफोर जानो हागौ एसे नायदो मोसानायखौ मोजां नुदों नुनायालाय महरखौसो नुस्लाबासै आं मोसानायफोरखौ सिगांदों नै मालाय इथिंबो मोसागासिनो रिल्सआनो खोमा बिसोरनाबो शुटिं बानायगासिनो रिल्स बानायगासिनो ओइथिंबो दानिया जों नै ओंखारलांसै मेंबाय थाबाय जाथ'लायबाय दिनैनिखिनिया फिसालाफोरखौबो गेलेखांबाय एसे मेंनायनि बै दिगुलि फुख्रि खाथियाव फुख्रिनि हाबग्रा लामानि खाथियाव जाय जाग्रा लोंग्रा मोननायनिया मा होनो मेला बायदि जाग्रा जादों खावगलि ना मा होनो जायगानि नामखौ बेयाव जाहैलायनोसै एसे अनेक बुस्थु मोनना स्प्रिं पटेट' चिकेन पक'रा मम' घुगनि चावमिन बिदिनो बायदि बायदि रोखोमनि जाग्रा लोंग्राफोर मोनो बे खावगलियाव जाग्रा लोंग्राफोरनि माखासे नामखौ मिथिलायलाङाबो ना दिनैनि थाखाय बयखौबो बाय बाय उननि भिडिअ'आव बेबायदिनो लोगो मोनफिनलायसिगोन गोजोन्थों बाय बाय होनदो बयबो बाय बाय